কোনো এমডিসি চাই থাকনাই রক যে মন্ত্রী চানাই রক এমএলএ চানাই রক লুকুরুনি নুখুঙ্গা হাইমাসে উঙ্गानि थैमानि साद खायनानि आबो हाय सुबांमु सिनि त्रिपुरा मथान पुइला सेंगै सिनि याम ताबुको सुबाय दंगो ताबुक सिनि याम जे बोसोर फाइके जे फान मानो बिनि एलाकाव उन्नयन खायना बागै आ फाननि रां आगिबो मानो आगि जरा याम नाय एमएलए चाय थानाय बरो मानो फे बनि फान बोजागा इउज खाय आबो जों नुयाखौ ओरा चाय थांगा जहर 15 बोसोर आबो सला गोबां एमबिसि चाय थांगा झुत आमालाबो अरबो एम चानाय दङ अमय दखु मते बर्मा बबो चाय थांगा बरो फान मानो फे बनि फान जे बरो इउज खाय जों खोनानो माने फाननि kokसो जों खोनागोराया ताबुकसिनि जोंनि एम सार जे फान फैमानि जों पुजानो बाखा पुइला जों माका बिनि फाननि रानबाय पारा कीर्तन बेन पार्टी अब हायकै गोबां मा बदल जों गोबां बासिनि बिसिङाव जों जरा बेन पार्टी सुना मुसुनाय रनो बेन पार्टी सुनो जों पाइरुखा कीर्तन जरा हिन्दू खाने दक थैथाङाखै कीर्तन नांगौ आबोनो वानसुके कीर्तननि मानि बागै रेखा आबुनि यागुलो पाराव जों बिनि जे फाननि रांबाय देक कारायबो बागलायखा थांनाय बोसोराव ओ सेगाङा बाखाजों जेरावनो खेला दलाव जाते बोखा नतै खेला दलाव इन्टारेस्ट खायना बागै फुटबल भलिबल ओ सेगाङ बायगु लेफुङा मातो ग्राउन्ड आबोनो कारिबो जों फायमानि यागुलो जों गुन्दा बाखा रिगनाय बाखा मनिसिगां रिगनाय बाखा महायखि जा मान खाय दंलायो आगामी दिनाव ताबो खायनाय आबो खायनायनि बागै सिनि एम साब समस्यानि लगि दङ आबं ब खा बेराजाक सिनि बागै जों अरा राजनीति खायनाय बागै जों आबो हायखि जों लखाया गुबुननि राजनीति दल निनि आनि बुथ पायनायनि बागै मानि मुते हाय मानि बागै लुप फुनांगौ जों आबो या मोसिनि खायथाय ओजे मंगासिनि जे एडिसि जे खायथायसे करते बसै मना तो जों कुनु धरনের राजनीति खाया आगियाव जे मानि बागसिनिबो जों आरो गोसा कुफुर जों वानसुकिया तेप्रासा बाहायके थांजाखाय दनै जों जे